खुलुमबाय लोगोफोर दाखालि जों साननैसो मैया सानसे जाबाय दाखालिनि हरावहाय जिहेतु मोनसे जाथाय जानानै थांबाय चिरां डिस्ट्रिक्टआव बे जाथायखौ माबोरै बुंगोन नंखाय दायाव गावथारनाय ना जों दा सोरखौ भुल हमगोन दा जोङो जाय गावथार जानाय ना नंखाय दायाव बेखौबो जों बिनि सायावबो जों बर' जाथि हिसाबै इदि लाना थांखुमानाय गावथारहैनाय बियो गोरोन्थि जादों होननानै एसेब्लाबो आं सानो आरोखि गोरोन्थिखौ बोरै फारसे नायोब्ला ओरैबो गैया ओरै नायोब्ला ओरैबो गैया मानो होननानै बुङोब्ला बयबो मावदों भुल बा बयबो सासेया मावदों गोरोन्थि खारन मोनथिनायाव एक्चुअलि आयेना दङमोन आयेन दङब्लाबो दिनै आयेनखौ एसेब्लाबो सिफायनानै बेफोरबायदि जाथायखौ मावनो गोनां जादों होनना बुङो साथाम मानसि लांनायावहाय दिनै सासेयाखौ दिनैहाय गावथारबाय सानैयाखौ दिनै गावनाय जायासै मानो बावहाय सासेयाखि हेन्डकाप लगायनानै लानानै थांनाय जाय मानसिया गावजानाय बियो आखायाव हेन्डकाप लगायनाय लोगोसे आरो हाग्रायावहाय गावनि हेन्डमेड आखाइजों बानायनाय हाथियार बानायनाय बेखौ बुरखांनो होनना थांदोंमोन लाना थांदोंमोन हाग्रायाव जेब्ला लाना थाङो अब्लानि समाव बिखौ मा खालामबाय इनकाउन्टार खालामनानै होदों बे कनस्टेबल बिनि आर्म्सखौ सिख'नानै गावनो नागिरदोंमोन बा माबा मोनसे नारा नाथा जानायावहाय बेखौ गावनो गोनां जादों होननानै खिन्थु बेबो मोनसे साननाया मोजां दिनै हाग्रा गेजेराव दिनै हाथियार लाखानाय पुलिस ओमफ्राय आखायाव हेन्डकाप होखानाय दिनै बेखौ गावनाया बा सिख'नायाबो धामालि खोथा जानाय नङा बियो आंनि आन्दासाव आंनि साननायसो बियो आंनि जाम्बा जाम्थानि साननाय थौले मेलेमजों साननाय दिनै माखासे नैबे जिहेतु जिब जुनार गावथारग्रा मानसि बेखौबो सिगिनो थाखाय माखासे जाहोनाव बेफोरबायदि खालामदोंबो नामा आंनि साननाय आरोखि बेफोरबायदि खिन्थु बेफोरबायदिनि नामाव बेफोरबायदि खालामनायनि नामावहाय जुदि बांद्राय जुदि खालामबाय थायोब्ला जों रायजो राजाफ्रा ओरैनो थानाय नङाथ' जिरायनानैबो थानाय नङा खारन दिनै बेखौ दिनै गावनाय लगे लगे सोरखौ गावदों दिनै आपार आसाम बायदियावहाय दुनियानि गिदिर गिदिर ना काजिरङाफोर बायदियाव गिदिर गिदिर मानसिफोर गान्दाफोर गावथारग्राफोर दं दिनै बेफोरखौ मानोथो बेफोरबायदि खालामाखै जाय हक दिनैहाय आं बिनि सायाव बाथ्राखौ बारा बुंनो सानाखै गावथार जाग्रानिबो गोरोन्थि दङ जिहेतु कयेकथा खामानिखौ बेबो मावा नङा मावदों जों जिब जुनारखौ जों लाखिनांगोन जोंनि नेक्स्ट जेनेरेसनफोरा खारन रायन' होनना बुंबा गान्दा होनना बुंबा जों लेखायावल' फरायबाय थानायखौ नुनो मोनसिगोन साननैसोनि उनाव बारा गोबावबो थानाय नंला जाय दिनै बेफोरबायदिनि सायाव बेफोरबायदि जिब जुनारनि सायाव जुदि गावथारबाय थायो बा जिब जुनारखौबो जुदि अननो रोङाब्ला बा होमबालाय माब्रै जागोन बेखौबो जों लाखिनो रोंनांगोन जिब जुनारखौबो जों लाखिनो रोंनांगोन आरो बासायनोबो नांगोन जोंनो नांगोन गासैखौबो बिनि गेजेरावनो जुदि गावथारबाय थायोब्ला बेफोरनि खेथ्रआवबो बै सुबुंखौ हयथ'बा बेफोरबायदि खालामदोंबो नामा आंनि साननाय आरोखि जायनि जाहोनाव दिनैहाय थेवबो होननाय मोनसे खोथा थाबाय थेवबो दिनैहाय बेखौ गावालाफानो मोनसे हल लाइफ साजा बा बेफोरबायदि मोनसे गोरा आयेनखौ खानानै होयोब्ला जों खनसेयावनो नुनो मोनो बेफोरबायदियाव खनसेयावनो गावनायखौल' जुदि गावबाय थायोब्ला माब्रै जागोन बेखौबो जों एसे साननो गोनां जानानै फैदों जिखियानो जादोला दिनै जाथाया जानानैबो थांबाय दुखुनांथाव जोंहा सासे बर' हौवासा गोमायोब्ला बा गावथार जायोब्ला एसेब्लाबो गोसोआव बयनिबो देहायाव नाङो थेवबो आयेन दं आयेननि गेजेरजों मोनसे साजाखौ होनानै दोनोब्ला मोजां जायो डाइरेक्टनो मानोथो दिनैहाय जों सान्थि पिस होननानै बुंदों जोंनि बिटिआरआव पिस होननानै बुंदों पिसआ दिनै बेफोरबायदिखौ जुदि खालामोबा गुलिनि आवाजआ मालाबाबो ओंखारनो नाङा जुदि बेवहाय गोजोना जुदि फैथारमारदोंमोनबा जों पाब्लिकनि सायावबो बा प्रसासनफ्रा मालाबाबो हाथियारखौ गावनो मोननो नाङामोन दिनै मानो बेफोरबायदि गावनाय जाखो जों बेफोरबायदि मोनसे सोंलुआ सिखांबाय थादों दिनै फरायसा आफादफोरनिफ्रायबो गोबां स्टेटमेन्ट होनायखौ जों नुनो मोनदों दिनै बिथांमोननि गोसोआवबो सोंलुआ फैदों पिस गोजोना जुदि फैदोंमोनबा दिनै बेफोरबायदिया मालाबाबो जानो नाङामोन होननानै आं सानो जुदि बेफोरबायदिनि सायाव हमनानै आयेन दं
आयेन मथे खारनांगोन बेफोरबायदि बे सासनाखौ होयोब्ला मोजां जागोन जानला मानला जों गावोब्ला जों रायजो राजाफ्रा हयथ'बा पलिटिसियानफोरखौ दसिनो गोनां जागोन आरो दसिखागोनबो दिनै बेफोरबायदियाव दिनै जोंनि मा होननानै बुङो दैदेनगिरि चिफ प्रमद बर' बेखौबो बुंनो गोनां जागोन आरो जुदि सेकेन्ड टाइमाव जुदि बुंबाय ओंखारबावोबा थ' जाय हक जायफ्रा सिखारि होननानै बुङोना हाग्रायाव मैनो मानो बेफोरबायदि गावहैग्रा बिथांमोनाबो सांग्राङाव थानाया मोजां दिनैहाय जोङो बिसोरखौ दिनै प्रसासनखौल'नो बुंबाय थाबाबो जाया जोंबो अननो रोंनांगोन जों दिनैहाय बेखौ गावथारनानै जायाब्लानो जोंहा जे बेदरा जोबगोन बे नङा जानो थाखाय मेरला दं जोंनो जानो थाखाय गोबां बुस्थु होनानै दोनदों जों नायनानै जानो रोङाखै खिन्थु जों मैखौ जाबा मोनजायाबानो जे थैगोन बा जों गान्दाखौ गावथाराब्लानो जे जों मोनजायालाफानो थैगोन बा जों गरिब जाथारसिगोन बे नङा जाय जिब जुनारखौ गावगोन बिनि न'खराबो डेभेलप गैया खारन बिथांमोननियाबो न'आ गोरलै गाहाय थाखोनि मानसिफोरासो बेफोरबायदिखौ मावदों ओंखायनो मैनो जिब जुनार गावनायनि फारसे गोजानाव थानाया मोजां जागोन होननानै आं सानो थ' लोगोफोर आं दिनै भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानो बावखौनो दोनथ'बाय जय बर' हारिनि